Hi, I'm By-Ps.kumud Mochahary Bodo Supernatural World YouTube channel फ्राय नोंथां साफ्रोमखौबो आङो बरायो आरो साफ्रोमबोनोबो आंनि गोसो गोरबोनि गोजोननाय फोरबो जिसुनि मुङाव आं नोंथांमोननो बाहरो आरो नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फोथायनायनि सोमोन्दै बुंनो नागिरदों मानोना गोबां मानसिफ्रा दासिमबो डाउट जायो जे आङो फोथायो नाथाय आंनि फोथायनाया मानो फिथाइ थाया बा आंनि फोथायनायनि फिथाइखौ आङो मानो मोना गोबाङानो सानो जाहैबाय सोरबा बियो अब्लानो मोनगोन होनना बुंदों नागिर अब्लानो नोंनो होनाय जागोन दराव सौ खेवना होनानै जागोन नाथाय गोबाङानो जाहैबाय मोना आरो बिसोर कुइसन खालामो आङो मानो मोना नाथाय जेब्ला जों इसोरनि बोसोनखौहाय जों नायगोन फोथायनाया बियो खामानि मावो इसोरनि बोसोनावहाय जोङो नायनि बेवहाय गालातिनि लिरनाय 5 अध्यायखौहाय आङो फरायनि गालातिनि 5 अध्याय 6 पद बा इंलिशआव आङो फरायनि For in Christ Jesus neither circumcision nor uncircumcision avails anything but faith working through love. गुबुन ट्रान्सलेशनाव बुंदों faith activates through love. फोथायनाया अननायनि गेजेरजोंसो खामानि जायो होननानै बुंदों बेवहाय जोङो फोथायो होननानै बुङो नाथाय बे इसोरखौ जुदि जों अननो जुदि हायाब्ला बे फोथायनाया मालाबाबो खामानि जानाय नङा आरो बेखायनो बे पौला जाबाय क्लियार खालामदों बेयाव faith activates through love or faith बाय बुंनो जाहैबाय जे working through love फोथायनायनि गेजेरजोंसो खामानि जायो बा फोथायनायनि अननायनि गेजेरजोंसो खामानि जायो आरो अननायनि गेजेरजोंसो मावो होननानै बाय बुंदों बेनो आङो फोथायोब्ला आङो बे इसोरखौ बेसेबां अनदों बेसेबां आङो जेरै इसोरनि बोसोनाव बुंदों गासै गोरबोजों गासै जिउजों गासै बोलोजों बे फोरबो इसोरखौ अन जेब्ला जों माथाइनि जेब्ला जों नायगोन 22 अध्याय 37 38 आवहाय बेयाव बयनिख्रुइ देरसिन हुकुम फोथायनाया अननायनि गेजेरजोंसो खामानि जायो फोथायनाया जेब्ला जों बै इसोरखौ जोङो अननो हागोन गासै गोरबोजों गासै जिउजों गासै बोलोजों आरो बिजोंसो खामानि जायो बे जाबाय नम्बर 1 नम्बर 2 जेब्ला जोङो नायगोन जेब्ला जोङो रमारियावहाय जेब्ला जों नायगोन 11:17 पदआवहाय माय राइटियास पिपल विल लिभ बाय फेथ आंनि धोरोमिया मानसिफ्रा फोथायनायजों थांनानै थागोन माने फोथायनाया खामानि जायो जेब्ला जों धोरोमिया जों जायो आरो बेखायनो माथाइनि लिरनाय 6 अध्याय 33 आव जेब्ला जों नायगोन बाय बुंदों सिगां इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमियाखौ नागिरग्रो अब्लानो नोंनो गासैखौबो होदेरनाय जागोन धोरोमखौ बुंदों बर' ट्रान्सलेशनाव बाय धोरोम नङा बेवहाय रिलिजनखौ धर्मखौ नागिरनायनि बाथ्राखौ बुङाखै नाथाय धार्मिकता righteousness first ye seek the kingdom of God and his righteousness गोबां जाबाय इसोरनि रायजोखौ नागिरो नाथाय बिनि righteousness बिनि धोरोमिया जानायखौ मालाब्लाबो नागिरा बा धोरोमिया जिउ खुंनो जों नागिरा बे जाबाय my righteous people will live by faith धोरोमिया मानसिफ्रा फोथायनायजों थांना थागोन फारसे बुंदों फोथायनाया अननायनि गेजेरजों खामानि जायो आरो बुंदों जाहैबाय धोरोमिया मानसिफ्रासो बे फोथायनायजों थांनानै थागोन हालेलुया praise the Lord आरो बेखायनो दिनैहाय जेब्ला फोथायनायनि बेलायावहाय जों फैयो बे फोथायनाया खामानि जागोन जेब्ला जों धोरोमिया धार्मिक जों जागोन राइटियासनेस माने मा राइट स्टेन्डिं जोङो जाहैबाय सैथोआव गसंनाय सैथोखौ जोङो बुंनाय आरो बे धोरोमिया जानायखौ जेब्ला जों रमारियानि लिरनाय 10 अध्याय जेब्ला 9-10 पदआव नायगोन बेयाव बुंदों माब्रै जोङो राइटियासनेस जोङो जानो हायो आंनि मावनायजों आं मालाबाबो धार्मिक जानो हाया आंनि मोजां ड्रेस धर्मनि ड्रेस गाननायजों गोसोम गुफुर गोथां गोजा बेबायदि गाननाय धोरोमिया दिन्थिनाय धार्मिक जाया बेवहाय बाइबेलजों जिसु ख्रीष्टखौ जायफ्रा फोथायबाय गोसोजों आरो बेखौहाय नाजावबाय बेखौ फोथायनायनि गेजेरजोंसो धोरोमिया जानो हायो we are justified by faith
फोथायनायनि गेजेरजोंसो जोङो धोरोमिया जानो हायो बेखायनो फोथायनाया खामानि जायो नम्बर 1 अननायनि गेजेरजों faith activates true love नम्बर 2 बे फोथायनाया खामानि जागोन जेब्ला जोङो righteousness जेब्ला जोङो धार्मिक जागोन आरो बिनि गेजेरजोंसो फोथायनाया खामानि मावो आरो बेखौनो दिनै आङो नोंथांमोननि सिगाङाव गुसुङै बुंनो नागिरदों बे फोथायनाया जाहैबाय सोरगोनि कारेन्सि बे बुहुमावहाय कारेन्सिया जाबाय थाखा फैसा बेजों गासैखौबो बायनो हागोन मा नांगौ मा नाङा बेखौ नोंनि लुबैनायफोरखौ नों मोननो हागोन नाथाय एभ्रिथिं बे थाखाजों मावनो हाया गोबां मानसिया थाखा दङ नाथाय कर'ना भाइरासनिफ्राय बासायनो हायाखै गोबां मानसिया थाखा दङ बिसोरनो गोजोननायखौ होनो हायाखै गोबां मानसिफ्रा गोबां रां रुफा दङ नाथाय बिसोरनि थाखाय जेबो हेफाजाब होनो हायाखै नाथाय बुंदों बाय फेथ एभ्रिथिं इज पसिबल गासिबो सम्भब जेब्ला नोङो बे इसोरखौ नोङो फोथायगोन आरो उइदाउट फेथ इट इज इम्पसिबल टु प्लिज गड फोथायाब्ला बे इसोरखौथ' जों खुसि खालामनो मालाब्लाबो हाया बेखायनो जों इसोरनियाव फैग्राफ्रा बेखौ इसोर दं होननानै फोथायथारनांगोन इब्रिनि जेब्ला जों 11:6 जोङो नायगोन उइदाउट फेथ इट इज इम्पसिबल टु प्लिज गड आरो जायफ्रा बे इसोरनियाव फैदों इसोर दं होननानै जोङो फोथायनांगोन आरो बेखौनो दिनै जोङो मिथिनि फोथायनाया खामानि जागोन अननायनि गेजेरजों फोथायनाया खामानि जागोन धार्मिक जानायनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथों थेंक इउ